खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बदाङै सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। बिश्वनाथ जिल्ला UPPL आइजो गांखंनि आफादगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानदोंदि जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव UPPL हान्जाजों गोबां सापर्ट दङ आरो गोबां जोङो 20 टा बुथ कमिटि दानानै लानो हाबाय UPPL हान्जा दोलोनि जानानै आरो बे जोंनि जिहेतु बिश्वनाथ आरो सनितपुर सोसन जाबाय बेनि सायाव जोंहा गोबां गोजोननाय दङ जिहेतु जोंबो सासे BTR नि सासे भटार्स हिसाबै जों गोबां गोजोननाय दङ बेनिखायनो जों जाबायदि हास्थायदोंमोन जाबायदि जों सानदोंमोन बे दिनै सिमाङा मोगथां महराव मोनफैबाय बेनि सायाव आंहा गोबां गोजोननाय दङ। दिनैनि हिन्जाव गणतन्त्र मुगायाव गोबां हान्जानि फैनायनि मोन्थाया बयहाबो दङ नाथाय जों बास बेखौल' बुंनो हायो जे जों BTR आव सोसन जाबाय बेनि थाखाय जों UPPL हान्जाखौ सापर्ट होनांगौ आरो गोबां राजनितिगा फैनानै गोबां बाथ्रा जों बुजायलांबाबो जों माखासे रायजो राजाफोरखौ जिहेतु जोंनि हारि आरो सोदोमस्रिखौ लाखिनांगौनि थामोन्थाजों जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जे एबार खनसे UPPL खौ 5 बोसोर सापर्ट होबावनानै जोङो जोंनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय प्रमद बर' सारनिसिम माने जों खामानि मावनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जों गासैबो रायजो राजाखौ जों खावलायदों आरो जिहेतु प्रमद बर' सारा जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय गोबां आसनि बिथाङा फोसावदों जेरावनाखि अनसाय बिथांखि आसनि आलारि सोरां बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखि जिहेतु SSC ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना 75,000 अनसुंथाइ होबोगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों गोबां गोरिब दुखिया न'खरनि फिसाफोरनि थाखाय फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखि जेरावनाखि फरायसुला फरायसुलिफोरनो स्कलारशिप महरै होदों आरो बेजों लोगोसे जिहेतु कलेजाव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोरनि थाखाय प्रमद बर' सारा मा होनो इन्सुरेन्स खुलिनानै होदों दिनैनियाव आरो मा होनो जिहेतु दिनै मन्दिर मसजिद थानसालिफोरनि थाखाय बिथाङा आलारि सोरां स्किमखौ होदों बा आसनिखौ होदों बेनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों जे माखासे आसनिया जे आरो बेनि सायाव बांसिन रासिन गोजोननाय जिहेतु जोंनि BTR नि चिफ जानानै जोंनि बर'नि हारिनि माखासे मिनिंफुल माखासे सोदोबफोरजों बिथाङा बैफोर नामफोर आसनिफोरखौ दोनदों खोब सिनाय जादों गासैबो हारि जाथिया दिनै बेफोर मुंजोंनो हयथ' आसनिफोरखौ फिलाप खालामनांदों आजावनानै लानांदों बेनि थाखाय खोब माने गावखौनो गौरब खालामदों बेबायदि जोंनो दैदेनगिरिखौ जोंनो उनसिबांनांगौ आरो माखासे जिहेतु जोंनि बर' समाजखौ गोजौ फारसे दावगालांनायनि सिमां बिथाङा सुजुदों बिथाङा नुदों जेरावनाखि जों JEE निट जेरावनाखि UPSC APSC बेफोरनि थाखाय जोंनि बर' हारिफोरखौ सिगाङाव बर' हारि होननानै बुङोबा हाथियार हमग्रा गोबां गियोमोन माने हाथियार हमग्रा हारि गोबां अन्य हारिफ्रा बुङोमोन जोंखौ आसामिसफ्रा बुङोमोन बर'फोरनाव बुजिनाय गैया गियान गैया हाथियार दैग्रा मानसि होननानै गोबाङा बुङोमोन नाथाय सानसे समाव आं सानो जोंनि बर'फोरखौ गियानजों गिजागोन दा जिहेतु प्रमद बर' सारा दैदेनलांगासिनो बैफोर दैदेनलांनाय माखासे पलिसिफोरजों जुदि जों खारफानो हायो बा प्रमद बर' सारखौ जिहेतु जों सापर्ट होनो हायो अब्ला सानदों सानसे समाव जोंबो स्टेटखौ सालायनो हानाय मानसि ओंखारगोन आरो बै स्टेटखौ सालायनो हानाय मानसि आरो जोंनि बर' हारिखौ बयबो सानगोन गियानजों गिजानाय सासे बर' हारिया जोंना गियानजों गिजानाय जाहैनो हागौ होननानै आंबो सानदों आरो जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननाय दिनैनि बायदि थांबाय थायोबा जिहेतु दिनैनि बायदि दैदेननाय सरकारा आवगायसिबां जुदि थांबाय थायोबा देनांसिबां इयुनसिबां जुदि थांबाय थायोबा 15-10 बोसोरनि उनावहाय माने बर' हारियाव गोबां डेभेलपआ फैनो हागौ होननानै आं सानदों आरो आं मिजिंथिदों। आं बेखौल' बुङो BPF हिसाबै जों दोल हिसाबै जों रावखौबो माने गाज्रि मोना जिहेतु जोंनि बर'निनो दैदेनगिरि नाथाय जों बेखौसो नांगौ जोंनि बर' हारिया बेसेबां डेभेलपआव थांखो जों बेखौसो नायो जोंनि बर' हारिया बेसेबां BTR आव हाबसन जादों बा हाबसननो बेसेबां बाखि दङ बेखौ जोङो हाबसन फुल प्लेजेड खालामनायनि मोनसे जोंनाव सिमां दङ जेरावनाखि गासैबो दैदेनगिरिफ्रा बास बे मोनसे थांखिल' खारो आंनि थाखाय बे खावलायनाय जिहेतु जों बर' हिसाबै गासैबो खौसेथियाव थानो लुबैयो आरो जिहेतु 17 बोसोर बिथांमोना सालायबोबाय BTR सरकारखौ अब्ला जोंनिया बे बिश्वनाथ एरियायाव माखासे माने नियादि पाट्टा FRC बेफोर कुनु माने लापात्ता गैयामोन जिहेतु जोङो माने मोनसे समाव 2014 27 डिसेम्बर ना 27 डिसेम्बराव जोंहा मोनसे गोबां गिदिर जाथाय जालांदोंमोन गोजोनपुर गामिनि नौमारा जिहेतु गोजोनपुराव बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गोजोनपुर गामि नौमारा एरियायाव गोबां माने गिदिर मोनसे जाथाय जालांदोंमोन जाय जाथायाव माने बर'फ्रा न' सावजादोंमोन आरो बे समाव BTR आव माने मा होनो BPF आ सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव प्रमिला आब'आबो मा होनो फरेस्ट मिनिस्टार
दंमोन बे समाव प्रमिला आब'आबो जोंनि थाखाय जुदि साननायमोनब्ला हयथ' गोबां जौगागौमोन बै समनिफ्रायनो बर'फ्रा जोंनि फरेस्ट मिनिस्टारा जोंनि बर' हारियानो जादोंमोनब्ला अब्ला जों माने गोबां दावगानो हाबावगौमोन होननानै आं सानदों आं आब'खौबो गाज्रि मोना हयथ' गासैखौबो जों नुजोबाबो जानो हागौ खिन्थु बै समाव जोंहा जाथाया जाबाय बे समाव जाथायखौ खोनानायनि हयथ' सुलुङा आब'नाव थानांगौमोन आरो बिटिआर सरकारनि जिहेतु हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिमबो बे जाथाया खोनाहैनांगौमोन आरो जोंखौ अनसुंथाइ आरो मदद होफैयोमोनब्ला हयथ' जों गाहाम मोनगौमोन गोजोननाय मोनगौमोन जिहेतु प्रमद बर' सारा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे आफादगिरिमोन बे समाव बिथां सारा जोंनियाव फैनानै खबर लाफैनो हादों खोब गोजोननाय मोनदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जोंनियाव बाहागो लाफैनानै जोंनि अनसुंथाइ होफैनो हादोंमोन बै समाव खिन्थु बिटिआरआव जिहेतु बिपिएफआ मा होनो सरकार सालायबाय थादोंमोन 17 बोसोर बे समाव जुदि बिटिआरनि सिफ जालायनानै जुदि जोंनिसिम मोनफैनो हानाय गोहोआ गैयाबा होमबा जोंखौ नायफिननाय जोंनि बर' हारिखौ मोजां मोननायनि माने माबाखौ नुहुरा आरो जोङो माने जाहिथु जों हास्थायदोंमोन जोंहाबो बिटिआरआव जोंनि बर'नि दैदेनगिरि दङ जोंखौ नायफैगोन जोंखौ अनसायफैगोन माइरं खलबसे सेरसेबाबो जोंनो होफैगोन जिगांसेबाबो जोंनो होफैगोन होननानै बिसनाथनि गोजोनपुर गामिनि गोबां रायजोफोरा सानदोंमोन आसा फारिदोंमोन नाथाय बै आसा फारिनायफोरा फेलें जालांजोबदोंमोन बेनि थाखाय गोसोआव गोबां गाबखांनाय मोनदों आरो बै समाव ओरैबायदि जाथाय जादोंमोन जेरावनाखि जों गोजांस्रिवो दिनैसिमबो माने बिमा बिफाफोरा खोन्थानाय मथे जोंथ' बे समाव न'आवबो गैयामोन गोबां माने गोजांस्रिवदों बे समाव जिगांसे लांफानो हायाखै थाखा थफ्ला मोनसेबो लांफानो हायाखै माइ दै सावजाजोबदों बेफोर दुखुखौ माने जोंनि बोराय बुरै गामिनिफोरा गासैबो मिथिगौ बेनिखायनो दिनै जोंनि गासैबो गोजोनपुर गामिनि रायजो राजाफोरा माने आरो बे जोंनि बिसनाथ एरियायाव माने बांसिन जोंहा प्रमद सारनि थाखाय माने गोबां सापर्ट दङ आरो गोबां मदद खालामदों सारखौ आरो सारनि दैदेननायखौ गोबाङानो मोजां मोनो बेखिनियानो बिश्वनाथ जिल्लानि गासै 20टा बुथ बे 20टा बुथ कमिटिनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो बुथ कमिटिनि गासैबो बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड सेन्टार बे बड'लेण्ड सेन्टाराव मोनसे बुथ सन्मिलन बेखौ लानाय जादों बेहाय गासैबो जोंनि बुथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो इयुथनि वमेननि गासैबो बाहाय फैजोबनानै टटेल माने 1100निफ्राय 1200 जन मानसिया बेहाय एटेन्ड जादों खोब मोजां मोनसे परिबेस गासैबो रायजो राजाफोरा दोलै नोगोरै जोंनि इउपिपिएल हान्जायाव बिथांमोना दिनै खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जायावनो फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना 95%निबो बारा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन बेखौ बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो मोनफ्रोमबो गामियाव जोंनि बुथ कमिटिनि गासैबो बिबानगिरिफोरा मोजां रोखोमै रायजो राजाफोरजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थादों गतिके जों खोब गोजोननाय मोनदों आरो बिसेस भाबै आङो रौता समस्तिनि सासे MCLA जानानै आरो नैबे बिश्वनाथ जिल्लानि गासै जितु भटार बे भटारफोरा जिहेतु जोंनि रौता समस्तियाव एबारै जोंनो गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बिसायख'थियाव बाहागो लागोन गतिके आं गोजोननाय मोनदों आं बिथांमोनखौ वेलकाम खालामदों बरायना लादों थारैनो जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय बिटिआरखौ आरोबाव गोग्गोम गोख्रों खालामनायाव बिथांमोना जोंनो हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ मिजिंथियो बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरा मोगथां महर मोननायनि उनाव बिटिआर सरकार दानायनि उनाव नैबे ओनसोलाव जोंहा जोंनि जितु समस्ति दानायनि खामानि VC/BTC बानायनायनि खामानि बे खामानिया लासैनो जालांगोन गतिके आं मिजिंथियो बे रायजो राजाफोरा जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'खौ हेफाजाब आरो मदद होगोन गिबियावनो नैबे ओनसोलखौ बिटिआर ओनसोलावहा सोसननाय आरो नैबे ओनसोलाव मोनसे गोजोननि थासारि फैनाय जायनि जाहोनाव बिटिआर ओनसोलाव हाबनानै बिथांमोना फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलखौ जौगानाय आरो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बड'लेण्डजों सोमोन्दोआ मोजां जानायनि उनाव नैबे ओनसोलनि इयुन आरो नैबे ओनसोलनि भबिष्यत बेखौ बिटिआर सरकारनि गासै दैदेनगिरिफोरजों माखासे जौगासारनायनि खामानि आरो नैबे ओनसोलाव हाबनो गोनां बा हा मोननो गोनां माखासे खामानिफोरा आद्रा जानानै दङ बेखौ मावफुंनायाव बिथांमोना
UPPL-नो बा UPPL-जों थाफागोन आं बेखौ मिजिं थियो आरो आङो बेखौ खावलायबावगोन जाहाथे बिथांमोना ज' थानानै फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि जौगानायनि थाखाय UPPL-आव खामानि मावगोन। बेरेखा हान्जायाबो फैगोन डेम'क्रेसियाव बयहाबो फैनायनि मोन्थाय दङ किन्तु रायजो राजाफोरा दिनै नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा थांखि लाबाय आरो बिथांमोना खोथा होबाय जे गिबि खेबनि थाखाय बिथांमोना रावनोबो भट होआ UPPL-नो भट होगोन बे खोथाखौ रायजो राजाफोरा दिनै जोंनो फोरमायदों। बेहाय गोबां राजखान्थियारि हान्जा फैनो हागौ BPF-आबो फैगोन कंग्रेसआबो फैगोन गासैबो फैगोन किन्तु रायजो राजाफोरा किन्तु नैबे ओनसोलखौ सोसनग्रा BTR सुक्तिनि गेजेरजों नैबे ओनसोला बड'लेण्डआव हाबनो मोननायाव नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखायनो UPPL-आव बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन। BTR गोरोबथानि दफा बायदि गामि सोसनजाबाय नाथाय प्रेस मुसाहारि MCL बिथाङा बुंदों BTR गोरोबथानि जेबो मोनसे दफा बिथाङा खोब लाजिनांथाव बाथ्रा माखासे बाथ्राखौ बुङो जे प्रेस मुसाहारिया जेब्ला बिश्वनाथआव गहपुराव फैयो अब्ला BTR सुक्तिनि दफाफोरा लासै लासै मावजालांगासिनो होननानै जेब्ला सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुराव फैयो बे खोथाखौ बुङो आरो जेब्ला बिनिफ्राय माने धनसि समस्तियाव थाङो जेब्ला उदालगुरियाव थाङो अब्ला बिथाङा मोनसे बाथ्रा बुङो जे BTR सुक्तिनि दफाफोरा मावफुंजायाखै होननानै बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला। सनितपुराव मोनसे बिश्वनाथआव मोनसे उदालगुरियाव मोनसे बेबायदि बाथ्रा बुंनानै इलेक्सनाव देरहानो हाया गतिके बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय बिथांमोना जेनगोन। BTR-आव गोदानै सोसनजानाय सारिदुवाराव 40टा न'खरनि एभेक्सननि नटिस फैदोंमोन दा बेनि सायाव एभेक्सननि थाखाय गोजौ थाखोनि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायबाय थादों। माखासे समाव माखासे अफिसारफोरनि भुल मोनसे सिद्धान्तनि थाखाय बियो जायो जों सरकार सालायदों जों बुजियो जिहेतु मोनफ्रोमबो खामानिखौ माने मा होनना बुङो पलिटिशियानफोरा मावा माखासे ओरैबायदि टाइम थायो जाय टाइमाव बे सरकारनि माखासे अफिसारफोरा बिथांमोननि बियो दायित्व जे हरनांगौनि हरनाय किन्तु बे हरबानो जे इभेक्सन जागोन बे नङा गतिके बेखौ लानानै रायजो राजाफोरा गिनांगौ बा माबा मोनसे साननांगौ आं सानाखै गतिके जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों अलरेडि रायलायबाय गतिके बिथाङाबो बुंदों जे नैबे ST बा बर' ओनसोल बेहाय जि मोनसे कागज माने इभेक्सननि माबा नटिस हरनाय जादोंब्लाबो बे ओनसोलाव इभेक्सन खालामनाय जाया बे खोथाखौ बिथाङा बुंबाय। थालांनाय गामिफोरा सोसननायनि जि मोनसे प्रक्रिया बियो मोनसे पाइपलाइनाव दङ बेखौ मावगासिनो दङ आरो नैबे बिश्वनाथ ओनसोलाव माखासे लेन्ड टाइटेल बे लेन्ड टाइटेलनि खामानियाबो अलरेडि 99% कमप्लिट जानानै दङ साननैसोनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायनानै बे लेन्ड टाइटेलखौ होनायनि बेबस्था लागासिनो दङ। सरकार आसाम सरकार आरो BTR सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा बिनि सायाव सावरायनानै माखासे थालांनाय जितु लेन्ड टाइटेल बे लेन्ड टाइटेला सल्भ जासिगोन बिनि थाखाय आङो जोंनि BTR सरकार आसाम सरकार आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ आं साबायखर जासियो। थेंक इउ।